Hello friends, Bodojobinfo YouTube channel बरायबाय आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दंजोबो। निउ नोंथांमोननि डिजिटाइज PRC आसामाव माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनांगौ मबाइलाव स' नोंथांमोना भिडिअ नायदो जानो हागौ फैबाय थानाय समाव जुदि PRC बियोबा ICC लेभेलाव नोंथांमोना स' खालामनांगोन नाथाय जोंनि आसाम स्टेटआव PRC नांलाया ST नि थाखाय मानोना कास्टआनो सोलिगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआनो सोलिगोन बेखायनो इसेबां गिनांगौ गैया मानोना जोंहा PRC गैयाबाबो जबावहाय एलिजिबल जायो नाथाय माब्लाबा समाव जुदि PRC बियोबा नोंथांमोना नायलांबाय थादो माबादि सिस्टेमाव खालामनांगौ एन्ड बेनिफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोनाहाय लानो हागोन दा बे खामानिखौ मावनोब्ला सेबा सिटुन जाजोबो नोंथांमोनाथ' मिथिखागौ गासैबो अनलाइना दानिया बेयावनो जायो डिजिटेला स' बिदिब्ला जोङो नैबे लगिनआव थुनांगोन देन लगिनआव थुनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि अपेन जायो जायफ्रा आइडि दंखायो जास्ट लगिन खालामबानो जागोन जेराव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामखानाय दङ बा नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट बा कास्ट खालामखानाय नाथाय गोदानबा जों निउ इउजाराव थुनाय लोगो लोगो बेबायदि मोनखायोमोन एन्ड बेनिफ्राय नोंनि मबाइल नाम्बारखौ होथारनांगोन गोजौआव बेनिफ्राय जेनेरेट OTP खालामनानै OTP खौ नोंथांमोना होनानै भेरिफाइ खालामनांगोन गिबेन नेमावहाय नोंनि सार्टिफिकेटआ जेरै दं बेखौहाय नोंथांमोना होनांगोन नङाबा प्रब्लेम जागोन भेरिफाइड जानाय नङा इउजार नेमाव नोंनि नाम होनानै 1 2 3 बानो जाबाय बेनिफ्राय पासवर्डखौ नोंथांमोना गावनि गोसो बायदि होना लादो जाहाथे गोसोआव थायो एन्ड कनफार्म खालामनानै फिन खनसेबाव नोंथांमोननि बार्थडेखौ नोंथांमोननि जेन्डारखौ सेलेक्ट खालामनानै स' नोंथांमोनाहाय जाहाथे बेखौहाय नोंथांमोना होना लायो स' बिनिफ्राय मोनसे मोनदों 12 - 2 मोनदों देन बेयाव नोंथांमोना बेसेबां जायो एन्सारा बेखौहाय 10 खौहाय एन्टार एन्साराव होदो बेनिफ्राय एक्सेप्ट खालामनानै साइन आप खालामबानो नोङो आइडि मोनसिगोन आरो आइडि मोननानै लगइन खालामबानो नोङो नेक्स्ट प्रसेसआव थांनो हासिगोन बेजोंनो सेम आइडिजोंनो कास्टबो खालामनो हागोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जबो खालामनो हागोन बार्थ सार्टिफिकेट PRC डमिसाइल गासैबो नोंथांमोना खालामनानै लानो हायो स' बिदिब्ला आं बेयाव लगइन खालामसै आइडिखौ होनानै लगइन खालामनाय लोगो लोगो बेबादि पेजआ अपेन जागोन गोजौआव नोंथांमोना लग आउट मोनदों बेयाव थुनाङा बेयाव थुयोबा नोंथांमोनाहाय लग आउट जागोन जोंनो बेखौ नाङा बेनिफ्राय नोंथांमोना गोबां सिटिजेन सार्भिसेस मोनदों बेखौ नांथ'ला बेनिफ्राय नोङो बे आइडिजोंनो मा खामानि मावखो बेयाव गासैबो थागोन जेरै बार्थ सार्टिफिकेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कास्ट गासैबो डमिसाइल बेयावनो थाजोबगोन नोंथांमोननि PRC लेभेलाव सेम आइडिजोंनो नोंथांमोना खामानि मोनब्रै मोनथाम जि दं मावनानै लानो हागोन आरो रिकभारि खालामना लानो हागोन दा माखासे कमेन्ट्स फैदों खायसेना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ गोमादों जेबो नङा बेनिफ्रायनो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन मानोना लिंकआ थाखाजोबो जुदि नोङो गासैबो अनलाइन खालामदोंमोनब्ला स' बेखौ जों सुइच खालामनो हागोन गोदान वेबसाइटआव लांगोन माने साइटआ गोदान जागासिनो दङ आपडेट खालामगासिनो दङ जों दा गोदानाव थांबाय देन बेनिफ्राय गोबां रोखोमनि बेयाव रिडाइरेक्ट जायो बाट जोंनो बेखौ नांला सर्टकाट थांनोबा नोंथांमोना डाइरेक्ट सार्च खालामनानै नोंथांमोना PRC लिरबानो फैगोन जास्ट पारमानेन्ट नोंथांमोना लिरबानो PRC नि डाइरेक्ट लिंकआ फैगोन अके दा बेखायनो जों बेयाव लिरनोसै दा जों बे बक्सआव सार्चआव लिरनांगोन जोङो पारमानेन्ट देन बेयाव लिरनाय लोगो लोगो डाइरेक्ट नोंखौहाय रेकमेन्ड खालामगोन PRCआ दा जों लिरबाय नै बेनिफ्राय सार्चआव थुदो बेयाव देन थुनाय लोगो लोगो फार्स्टनि अप्शन हम एन्ड पलिटिकेलनि आन्डारावनो नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय पारमानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट दा जों प्रसिडआव थुनांसिगोन आरो बे प्रसिडआव थुनाय लोगो लोगोनो नोंखौहाय पेजआवहाय लाना थांगोन स' बेखायनो बेयाव नोंथांमोना प्रसिडआव क्लिक खालामदो दा आं बेयाव खालामबाय देन खालामनाय लोगो लोगो नै लडिं जाबाय स' बिनिफ्राय बेयाव माखासे गाइडलाइन्स दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड माखासे रिक्वायरमेन्ट्सबो दङ बेखौ जाहाथे नायना लायो दा नाम्बार 1 बार्थ सार्टिफिकेट बेनिफ्राय नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन जायखिजाया एड्रेस प्रुफ जेरै आधार कार्ड भटार कार्ड पेन कार्ड जायखिजाया दंबानो जागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना पेरेन्ट्सनि 20 बोसोरनिफ्राय जि दङ भटार आइडियानो जागोन एबा NRC थाबाबो जागोन बा 50 बोसोरनि जायखिजाया NRC ड्राफ्ट लिस्ट एबा नोंथांमोननि भटार आइडियाबो जागोन पेरेन्ट्सनिया बेनिफ्राय 4 नाम्बाराव नोंथांमोननि लेन्ड आपडेट नांगोन जेरै खाजोना रसिद बा लेन्डनि जायखिजाया सार्टिफिकेट दंबाबो जागोन जेबो नङा बेनिफ्राय भटार लिस्ट नोंथांमोननि लिंकेज थानाय फादारनि एबा जायखिजाया होदो न'नि एन्ड बेनिफ्राय HSLC एडमिट नङाबा सार्टिफिकेट नोंथांमोना होबाबो जासिगोन बेनिफ्राय नोंनि फट' गांसे होबानो जासिगोन एन्ड अपसनेला ओरैबायदि नोंथांमोननि NRC दङ बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेनिफ्राय PRC दंखायोबा सोरनिबा बेखौ नांलाया एन्ड बेनिफ्राय टाइमा जाबाय 14 डेजनि गेजेराव नोंथांमोना मोनगोन आरो माखासे चार्जबो होनांगोन नोंथांमोना जेरै प्रिन्टिं चार्ज थायो सार्भिस चार्ज थायो बेखौ नोंथांमोना पे खालामनांगोन स' दानिया जों बुजिबाय बेनिफ्राय जों एप्लाइ अपसन मोनदों बेयाव क्लिक खालामबानो डाइरेक्ट बेबायदि पेजआव लाबोसिगोन PRC नि फर्मेटआव आरो बेनो जाबाय PRC नि फर्मेट माखासे गाइडलाइन्स दङ जों बेखौ नायथ'ला दा लेंगुवेजआ ओरैबायदि दङ इंलिश एसामिस बेंगलि बर' स' नोंथांमोना इंलिशआव होयोबा जेरावबो सोलिगोन मानोना अल इन्डिया सोलिगोन नाथाय बर'खौ सोलिया नालाय बबावबा अब्लाबो मोनसे अपसन दङ बर' होननाय लोगो लोगो इंलिशजों बर'जों डाइरेक्ट लेंगुवेजआ जमा थाखायो जेबो प्रब्लेम गैया देन एप्लिकेन्ट्स नेमाव नोंनि नाम फादार नेम होदो मादार्स नेम होदो मबाइल नाम्बारा थाखाबाय मेल आइडिखौ नोंथांमोना होनो हायोबा होबानो जाबाय जेबो नङा होबाबो बेनिफ्राय बार्थडेखौ सेलेक्ट खालामदो जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय हाबा जानायफ्रा हासबेन्ड एबा वाइफनि नामखौ होबानो जाबाय बेनिफ्राय पासपर्ट नाम्बार दंबा होदो गैयाबाबो जेबो नङा पेन कार्ड नाम्बारखौ होदो गैयाबाबो जेबो नङा जेरावनोखि गोजा नाम्बार होनाय दङ बेयाव कम्पालसरि नोंथांमोना फिल खालामथारनांगोन
So बेनिफ्राय आधार नाम्बारखौ होदो दंबा गैयाबाबो जेबो नङा दाने फैबाय एड्रेसाव दा एड्रेसाव नोंथांमोना फार्स्टआव फ्लेट नाम्बार बा हाउस नाम्बारखौ होदो दंबा गैयाबाबो जेबो नङा गामिखौ होदो भिलेज टाउनावहाय बेनिफ्राय मौजाखौ होदो जि मौजा गोलै नोंनि बेनिफ्राय पोस्ट अफिसखौ होदो बेनिफ्राय पिन कड होदो बेनिफ्राय इन्डिया थाखाबाय आसाम थाखाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो देन बेनिफ्राय साब डिभिजन थाबाय बेनिफ्राय सार्केल अफिस नोंथांमोननि जि दङ बेखौ होबानो जाबाय एन्ड नेक्स्टआव जों मोनगोन पुलिस स्टेसन मोनबावगोन बेखौ नोंथांमोना जाहाथे होनानै लायो जास्ट बेयाव नोंथांमोना नायनाय खालामबानो जाबाय जोबोद इजि प्रसेस जेबो नङा बेनिफ्राय पुलिस स्टेसननि कड नाम्बारा डाइरेक्ट फैखागोन सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो एन्ड बेनिफ्राय डिउरेसना नोंथांमोना बबे समनिफ्राय बेयाव दंगासिनो दं बेखौबो नोंथांमोना जाहाथे नायना लायो बेनो जाबाय बबे इयार एबा बबे समनिफ्राय दङ बेनिफ्राय इयारखौ होदो मान्थखौ होदो होमबानो बेयाव जासिगोन थ' आं बेयाव टाइप खालामसै जास्ट 50 इयार्स दं आं होननानै बेयाव एग्जाम्पल होबाय नोंथांमोनाबो बेसेबां बोसोरनिफ्राय बे न'आव एबा गामियाव दङ बेखौ होबानो जाबाय देन कारेन्ट एड्रेस नोंथांमोना ओरैबायदि आरो कारेन्ट एड्रेस माने दा जेराव दङ नों थानायजों आरो पारमानेन्टजों सेमबा येस होदो जुदि नङाबा नोंथांमोना एक्सट्रा लिरबानो जाबाय नाथाय नोंथांमोना फ्राय गोरोबफ्रामो अब्ला येस होदो देन बेनिफ्राय फैबाय दानिया नोंथांमोननि PRC रिलेटेड इनफरमेसनाव जास्ट बेयाव होयो हायार इडुकेसन थाखाय डाइरेक्ट PRC होथारला दानिया फरायनायसो होयो बेखायनो लास्टआव बबेनिफ्राय फरायना फैनाय बेयाव नोंथांमोना कलेज नेम एबा स्कुल नेमखौहाय बेयाव नोंथांमोना लिरना होदो अके नेम अफ दा कलेजखौ नोंथांमोना बेयाव लिरबानो जाबाय बेनिफ्राय बाथ्राया ओरै आरो हमना ला नोङो फरायनानैहाय गुबुनाव आरोबाव हायार इडुकेसन लाहैसिगोन बेखायसो PRC होनाय जायो दानिया So नेक्स्टआव नोंथांमोना बेवहाय क्राइम दंबा येस गैयाबा न क्रिमिनेल नंगौबा येस नङाबा न जों न देन बेखौ होबाय स' बेनिफ्राय इम्परटेन्ट डकुमेन्ट्सआवहाय मा खालामनांगौनो PDF सो खालामनांगोन कास्टनि बायदि दा फार्स्टआव बार्थ सार्टिफिकेट दङ बेखौहाय स्केन खालामनानै PDF खालामदो आपल'ड खालामदो नोंथांमोना जाहाथे 1 MB नि गाहाय होबानो जाबाय जाहाथे एक्सेप्ट जायो स' बेखाय जों होनांसिगोन बेनिफ्राय आपल'ड 1 एड्रेस प्रुफ नोंनि होनांसिगोन जेरै हमना ला पेरेन्टसिमबाबो जागोन जेबो नङा आधार कार्ड भटार ID रेशन कार्डआ बिमा बिफानि थायो स' बेखौबो होनो हागोन LPG गेस बिल दंबाबो होनो हागोन कारेन्ट बिल दंबाबो होनो हागोन जायखिजाया अपसन गोबां दङ देन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय आरोबाव फिन खनसेबाव फैबाय दानिया एड्रेस प्रुफ एबा थागिबिनि मोनसे प्रुफ नांगोन जेरै 50 बोसोरनिफ्राय दं एबा 20 बोसोरनिफ्राय बेयाव दं बेनि अपसना मा नोंथांमोना NRC खौ होनो हागोन नङाबा फादारनि गार्जेननि भटार लिस्टखौबो होनो हागोन मानोना बेखौ नायबानो मिथिखागोन जे बेसेबां समनिफ्राय बियो बेयाव दङ जास्ट नोंथांमोना NRC खौबो होनो हागोन नोंथांमोना जेबो नङा देन बेनिफ्राय खाजोना रसिद नोंथांमोना लेन्ड प्रुफ जायखिजाया नोंथांमोननि लेन्डनि सार्टिफिकेट होबानो जाबाय बेयाव नोंथांमोननि प्रुफ हिसाबै अके एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय नोंथांमोननि भटार लिस्ट लिंकेज थानाय नोंथांमोना फादारनि एबा गार्जेननिखौ होबानो जाबाय जेबो नङा बेखौ होनो हागोन बेनो एक्सेप्ट जाखागोन एन्ड लास्टआव HSLC एडमिट नङाबा सार्टिफिकेट नोंनि एड्रेस एबा नोंनि बार्थ थानाय स' बेखौ नोंथांमोना होदो एन्ड बेनिफ्राय पासपर्ट साइज फट'ग्राफा GPG PNG होबानो जागोन सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना जाहाथे होयो आरो बेनो जाबाय 200 KB सिम मेक्सिमाम एलाउ दङ फट' साइजआव अके एन्ड बेनिफ्राय माखासे टाइप अफ इनक्लुजारावहाय नोंथांमोना अपसनेलसो बेखौ होलायनाङा स्किप खालामदो जेबो नङा गैयाबा जास्ट फट'खौल' होनानै जि होबाय स' बेनो जासिगोन दा फट'खौ बोरै लाबोगोन बेनो जाबाय ब्राउजाराव थांनानै जास्ट मेम'रिनिफ्राय लाबोदो बेनिफ्राय नोंथांमोना साबमिट खालामदो दा बेबादि सिस्टेमाव नोंथांमोना खालामजोबनानै जास्ट नोंथांमोना साबमिट खालामबानो फाइनाल स्टेजाव थांसिगोन नाथाय फाइनाल स्टेजाव थांनाय सिगां नोंथांमोना गासैबो चेक खालाम दा 7 नेक्स्टआव थांनाय लोगो लोगोनो नोंथांमोना पेमेन्ट दानायनि अपसनखौ मोनगोन आं नाथाय बेयाव साबमिट खालामला नोंथांमोना रोंखासिगोन 7 नेक्स्टआव थांनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाहाय गासैबो प्रसेसखौ नायग्रोजोबदो जुदि गासैबो अके जादोंबा नोंथांमोना पेमेन्टखौ दानदो बेनिफ्राय नोंथांमोना 14 डेजनि गेजेरावहाय स' नोंथांमोना बेयाव मोनगोन दा बेखायनो येस होननानै नोंथांमोना नेक्स्ट प्रसेसआव थांसिगोन बेनो जाबाय पेमेन्ट दाननायाव दा आं बेयाव पेमेन्ट दानला स' नोंथांमोना जाहाथे बेखौ रोंखासिगोन एन्ड बेनिफ्राय जायफ्रा बुजिबाय कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा बुजियाखै नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय हानायसेबां रिप्लाइखौ खालामगोन